बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि दिहुननायाव दुखुगोनां सावथुन थैनि गाब मुंनि आबुं सावथुना देग्लाय 2023आव नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं। बे सावथुनाव गुबैयै राजिब मासुम, अनसुमै गम्बर, कमलेश्वर आरो गोबां गोजाम फावगिरिफोरखौ नुनो मोनगोन। सावथुनखौ लिरदों आरो बिथोन होदों मोगथां बसुमतारी बिथाङा। सावथुननि बिगोमा एबा रां बाहायगिरि सन्जीब बसुमतारी बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो आरो मदद होनो थाखाय खावलायहरदों। आं बेवहाय मेन रल हिसाबैनो लोगोसे आब' मासुमाबो दङ, ओमफ्राय आदा राजिबा दङ। मा आसा खालामदों माबायदि जागोन होननानै? दा नै टाइटेलखौ मिन्थिनाय हिसाबै आरो स्ट'रिखौ मिन्थिनाय हिसाबै बिराद मोजां जागोन बायदिखौनो मोन्दों आरो आसा खालामो नोंथांमोनाबो जोबोर मोजां मोनगोन नायनानै। अनसायबानो जाबाय, आं बेखौनो बयखौबो खावलायो आरो। जितु जों नुनो मोन्दों फावखुंग्रा सासे, फावखुंग्रिया सानै, बे हिसाबै नोंथांनि रला माबायदि जागोन? आंना रला एसे मडार्न टाइपआव जासिगोन। आब' मासुमना जाबाय गामियारि सिख्ला, ओमफ्राय आंना एसे टाउननि बायदि जासिगोन आरो। नोंथांजों लोगोसे सोर सोर आर्टिस्टफ्रा बेहाय दङ? आंजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोर दङ आरो दिनै मोनफैजोबाखै। दिनै फैनाय बादिब्लाथ' आं मिथिनाय बादिब्ला आदा कमलेश्वर दङ, ओमफ्राय मा नाममोन आंना बिफा जानाय, सिरनै बर' बिफा जानायमोन, बिरसिंमोन खोमा, बिरसिं, आयं बिरसिं दङ। रायजो राजाखौ सापर्ट खालामना मा खावलायगोन? आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना बयबो थैनि गाब मुभिखौ बयबो अनसायगोन होननानै, आरो बेखिनिखौनो खावलायो। देग्लाय नोंथांनि मुभि हिसाबै मोनबेसे फैगोन? देग्लायथ' आङो बे मोनसेखौनो लादों आङो, मानो होनबा आं सिरियालनि खामानियावबो एसे बिजि दंमोन। बे सिरियाला दा बर्थमान एसे स्टप जाना दंथ'यो, ओंखायनो आं दा बेवहाय खामानि मावदों आरो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। सार, नोंथाङा बेवहाय मोनसे रल खालामदों, एक्टर रल। बे हिसाबै नोंथाङा एलबामफोरखौ सुटना जाबाय होननानै जों खोनानो मोन्दों। माबायदि मोन्दों सार जागायजेननायनिफ्राय लानानै? एलबामाथ' मोनसे मेथाइआ जोब्बायानो अलरेडि, मोजां जादों, मोजां मोनदों आङो। दिनैनिफ्राय ड्रामाखौ लासिगोन आरो। मा आसा खालामदों रायजोफोरखौ लानानै? आसा खालामो, आंथ' बिथांनि डाइरेक्सनाव सिगाङावबो मोनसे मावखांखाबाय, बेखौ रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनायखौ मोन्दोंमोन। दाबो बे खेबावबो नैबे जिथु माने थैनि गाब, बेखौ आं आसा खालामो रायजो राजाफ्रा निस्सय अनसायगोन, सापर्ट होगोन। नोंथांनि सावथुन हिसाबै देग्लाय मोनबेसे नुनो मोनो? ओरैनोथ' आंनिथ' देग्लायहाय बुंनो थाङोब्ला बे मोनसेयानो जाहैबाय, ओमफ्राय बाखियावथ' ओरैनो सर्ट माने पासिं सर्ट बुंजायो, बेबायदि फिसा फिसा रल दं आरो मोननैसो। दा नैबेनो फुल आंनि माने मेइन रल जिथु माने आं लादों। नोंथांनि केरेक्टारा माबायदि जागोन बेयाव? आंनि केरेक्टाराथ' बेवहाय बुंनाय बादिब्लाथ' आंबो स्क्रिप्टखौ मोजाङै नुनो मोनाखै, माने सिम्पोल आरो गामिनि BA पास, जेनेबा साख्रि गैया, गोरिब न'खरनि, बेबायदि आरोखि। थैनि गाब जिथु माने सिनेमा, बर' सावथुन, आङो बे आर'नाइ प्रडाक्सनाव आं प्रथम एबाराव आगान होजेनगोन बा केरेक्टार दङ। दा बेहाय आङो जेसेबां हागौ इसेबां माने साफ्रोमबो खावलायगोन जोंनि आर्टिस्ट लोगोफोरखौ, जाहाथे जों साफ्रोमबो जोङो बयबो मोजाङैनो मोजां बयखौबो नायनो एबा माने अनसायनानै लानो थाखाय जेसेबां हागौ इसेबां जाहाथे गाव गावनि जितु फाव बेफोरखौ मोजाङै दिन्थियो, बेखौ आं खावलायग्रोगोन। आरो लोगोसे आङो जोंनि जितु बे थैनि गाब सावथुनखौ जाय बिथांमोनहा उनावहाय नुनो मोनगोन, हयथ' जेरैबायदि प्रडिउसारा बा डाइरेक्टर बिथाङा जेरैबायदि जितु माने बिनि सल'खौ बुंबाय, हयथ' मोजां जागोन, आं बेखौ खावलायदों रायजोफोरनिसिम। बेखौ बयबो जाहाथे उनावहाय शुटिं जोबखांनायनि उनाव जेब्लानाखि फोथाराव नुनो मोनगोन, होमब्ला बयबो अनसायगोन होननानै आं आसा खालामो, आरो नोंथांमोनहा बयबो सिनेमा हलाव फैनानै बयबो नायफैगोन होननानै आं आसा खालामो। ओरैनो माबायदि जागोन बायदि मोन्दों बेयाव? आङोथ' दा जेनेबा कमप्लिट आङो स्ट'रिखौ मोनजोबाखैब्लाबो, थेवब्लाबो जा एसे साबसटेन्स हिसाबै जितु बुंदों, बाव हयथ' मोजां जागोनखौ आं हास्थायदों। नोंथांनि रल आरो फावआ माबायदि जागोन? आंनि रलखौ जेनेबा बिथांमोना आंनो जि रल केरेक्टारखौ होदों, बेयो जाहैबाय आं
एक्ट्रेसनि बिफा आरो बाहाय एसे रला एसे पेकुलियार टाइप माने बाहाय एसे माने मा होनो बुंनाय मथेब्ला जेनेबा क्ररपति आरो आंनि थानाय लिभिं स्टेन्डार्डफ्रा आलदा आरो आङो सासे जेनेबा आंनि बिथोनजों सोलिनाय बायदि माखासे हयथ' बाव माखासे रला थागोन आरोखि आं हिसाबै माने बोसोरैहाय फिल्मखौ बानायबोबाय थानाय जादोंमोन खिन्थु बे कर'ना जिखिनि टाइम दंमोन बेखिनि समावथ' गेप बहुत जाबाय 2019 लास्ट मोनसे फिल्म दंमोन आरो रान्दिनि मोदै ओमफ्राय बिनि उनावहाय नै दिनहाय जागायफिननाय जाबाय आरो 2023 नि थाखाय औ स्क्रिप्ट राइटार आंनो ओरैनो मा मुं ओरैनो फिल्मनि मुङा जाहैबाय थैनि गाब आर्टिस्टफोरखौ नुनो मोनदों बेवहाय नै सार दं खाथियाव गोमबोर होनो जायखौ ओमफ्राय मेन रल हिसाबै एक्टर हिसाबै दङ जोंना राजिब नार्जारि आरो ओरैहाय मासुम ब्रह्म अनसुमै बर' ओमफ्राय कमलेस्वर आदा बहुद दंबावो आरो माखासे मानि सायाव बेस खालामनानै ओरैनो स्ट'रिनि बेसआ जाहैबाय थैनि गाबा रोखोमसेयानो बेखौ जों बयबो मिथिगौ खिन्थु थैनि गाबा रोखोमसे होननानै मानसिनि साननाय हनाय मानसिनि आदर्श गासैबो माने एखे नङा आरो सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला दा जोंनि समाजाव ओरैबायदि दं कि माने मा होननानै बुङो बिदिखौ माने थैनि गाबा रोखोमसेब्लाबो माने मानसि हिसाबै जों माबोरै मानसिखौ नासयो गादबो बिनि सायाव बेस खालामनाय जादों आरो माने जोंनि समाजाव बिदि सोलिबाय थायो नालाय माने मानसि हिसाबै जोङो थैनि गाबा रोखोमसेब्लाबो माने जोंनि साननाय हनाया एखे नङा आरो समान नङा बेखौनो बेस खालामनानै लानाय जादों शुटिंखौ माब्लानिफ्राय जागोन शुटिंखौ ओरैनो फ्राय दिनैनिफ्राय लानाय जागोन माब्लासिम नुफैगोन बेखौ सेप्तेम्बरनि फार्स्ट उइक मा खावलायगोन रायजो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायो स्पेसियेलि माने फिल्मनि डाइरेक्सन होगिरि हिसाबै माने सिगांनि फिल्मखौ जेरैहाय रायजोफोरा अनसायदोंमोन दा नैबे थैनि गाबखौबो बेबायदिनो अनसायनो थाखाय आं साफ्रोमबो रायजोफोरखौ खावलायो आरो थेंक इउ